खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दायो YBY नि ट्रेडिं जे समा जाबाय लोगोफोर, जायफ्रा जয়েन जानानै अलरेडि दंखायो आरो डिप'जिट खालामनानै दंखायो बिथांमोना दायो ट्रेड खालामनो हासिगोन। आरो जायफ्रा जয়েन जानानैल' दङ एबा एकाउन्ट खुलिनानै दङ बिथांमोना डिप'जिट खालामनानै थाबैनो बे YBY फान्डनि जे इनकामखौ नोंथांमोना लानो हागोन। नोंथांमोना एकाउन्टल' खुलिनानै दोननो नाङा लोगोफोर। दायो आं नोंथांमोननो खिन्थागोन दिनै YBY आव ट्रेड खालामब्ला बेसेबां आर्निं जागोन आरो बेसेबां नोंनिफ्राय ट्रेड जागोन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि। बेसेबां दानलांगोन आरो बेसेबां प्रफिट जागोन आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोना भिडिअखौ नायलां। आं दायो YBY फान्ड एपआव हाबनोसै लोगोफोर। दायो बेबायदिनो लोगोफोर आंनि एकाउन्टआ अपेन जाबाय। अपेन जानाय लोगो लोगो बेयाव मोनसे बेबायदि सिगनाल देखायगोन। जोङो सिगाङावनो चेनेलाव हाबनो नांगोन। चेनेलाव हाबनानै दिनैनि प्रडाक्ट आरो डिरेक्सना मा जोङो बेखौ नायनो नांग्रोगोन लोगोफोर। बिनि उनावसो जोङो ट्रेड खालामनो हागोन। जोङो सिगाङावनो चेनेलाव हाबनि। चेनेलाव हाबनानै नै दिनैहाय 11 जुलाइ। दिनैनि प्रडाक्टआ जाहैबाय मेटिक आरो डिरेक्सना जाहैबाय फुड। दायो जोङो मार्केटाव थांनोसै लोगोफोर। मार्केटाव थांनानै दिनैनि जे प्रडाक्टआ जाहैबाय मेटिकनिफ्राय जोङो फुड, डिरेक्सना फुड, जोङो फुडखौ जोङो क्लिक खालामनोसै। फुडखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो लोगोफोर बेबायदिनो कनफार्म ओंखारगोन। दिनै 954 दानबाय लोगोफोर। दायो जोङो हम पेजाव थांगोन। हम पेजाव थांनाय लोगो लोगो बेबायदि दानबाय आंनिफ्राय 11,669 दङमोन, दायो 10,735 दङ लोगोफोर। दायो जोङो बेखौ क्लियार खालामनानै नायनोसै दासिमाव फैबायना फैयाखै। स' लोगोफोर दायो फैबाय 12,415.95 फैसा फैबाय। दहाय 11,669 मोन लोगोफोर। दायो नै बेबायदि प्रफिट जानायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। जायफ्रा एकाउन्टल' खुलिनानै दङ बिथांमोना दायो डिप'जिट खालामनानै नोंथांमोनाबो ट्रेड खालामनो हागोन। आरो जायफ्रा आंनि रेफारेन्स क'डजोंनो नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै जे जয়েन जानो हागोन। जয়েन जानानै डिप'जिट खालामनानै नोंथांमोनाबो ट्रेडिं खालामनो हागोन आरो बे प्रफिटखौ मोनबाय थानो हागोन लोगोफोर। बे एपखौ गोबाङानो बुंदों थाबैनो बेन जागोन, माब्लानि समाव जागोन रावबो बुंनो हाया होननानै मिथिदों। औ नंगौ, थिगानो लोगोफोर। नाथाय बियो जे कम्पानिनि बुंनाय बायदिब्ला बियो 3 इयार्स थाबावगोन लोगोफोर। 3 इयार्स थाथारब्लाबो बियो गैयाब्लाबो मास मोनब्रै बा मोनबा बेबायदिया सोलिबावगोन लोगोफोर। दायो बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ। आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खोन्थाबाय। नोंथांमोनाबो जायफ्रा एकाउन्ट खुलिनानै दङ नोंथांमोना थाबैनो डिप'जिट खालामनानै ट्रेडिं खालामनो हागोन। ट्रेडिं खालामनानै YBYनि जे मुलाम्फाखौ नोंथांमोनाबो लानो हागोन। बेनोमोन लोगोफोर। नोंथांमोननिसिम गोजोन्थों। थेंक इउ।